जोंनि आसामनि थाखाय बा बिटिसिनि थाखाय मोनसे देरगासाना सान मानोना बे सानावनो जोंबो गिनिस बुक अफ रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ 10 लाख दंफां गायनायनि गेजेरजों जोंनियाव 200 हेक्टर हा जोङो गायगोन गाबोन गतिके बेफोरबायदि खामानियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनगोन निश्चय आरो बे स्पेसियेलि जोंनि बिटिआर हालामनि थाखाय देरगाथावना बाथ्रा जानानै थागोन। बे गिनिस बुक जिथु रेकर्ड बे रेकर्डखौ खालामनो थांनायाव नोंथांनि हाग्रा बिफाननिफ्राय बेसेबां बे साक्सेसफुल जायो? साक्सेसफुला डेफिनेटलि जाखागोन मानोना थांनाय जोङो 10 साननिख्रुइबो बांसिनखौ जों प्रिपेयार खालामबाय थादों गासै जोङो 10 लाख दंफां फुलि गायगोन साक्सेसफुल जानाया निश्चय जागोन गायनाय नाथाय मेन खोन्थाया गायनोथ' जों हाजोबगोन खिन्थु बेखौ मेनेजमेन्ट खालामनायनि बेलायाव माखासे मैदेर बायदिसिना फैनानै हयथ' माबायदि अनिस्थ' खालामो जों नायनोसै गायनानै साक्सेसफुल जानाया 100% सियर। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।